जिनै मायथाइसिम कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननो हानाय जि फरायसाफोरनि मुं फारिलाइ गांसे बिजाब जोङो सेबखांदों। बे बिजाबखौबो हरफानाय जागोन, लोगोसे गांसे कलम, गासै 10टा जों बेयाव बान्थाजों जों हरफानाय जागोन। दा बेखायनो आङो बान्थाखौ गथायनो थाखाय आवगायनोसै। जोङो फरायसाफोरखौ जौस्राङाव जोङो बरायनाय जागोन, लोगोसे दिथागिरिखौबो जोङो गोजौआवथ' स्पेस दंखायो, जों गाहायावनो बरायनाय जागोन। गिबियाव गाज्रिनि नामा गिबियाव दीपक बर' बिथांखौ आं आवगायनो खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांनि दिथागिरिया बिफा बाबुराम बर'। हमारे यहाँ उपस्थित আছে আমার স্পেশাল গেস্ট যারা স্যার এই সাহিত্য সঙ্গে বিভাগ করে অনুরোধ করেছি। এখন মন্দির বড় বিধান কি মুখে দাঁড়িয়ে পড়াই না মন্দির বড় বিধান সেটি পাশে मन्दिर बर'नि दिथागिरि बिपिन चन्द्र बर' बिथांखौ आं गसंना बिपिन चन्द्र जेराव गसंना सेन्टार जाबाय आरो जोंनिफ्राय बरायनाय थाखाय बिमा आरो बिफा सानैबो दं। सिडली बिहारनि एमएलए जयेन्द्र बसुमतारी सार बिथाङा फोरमायबाय। आखाइ खबनानै बयबो बरायनाय खावलायबाय। स्टेजआव जायगानि आंखालनि थाखाय जोंनि गार्जेन आरो स्कुलनि मानगोनां बिथांमोनखौ गाहायावनो बरायनाय जासिगोन। आङो हिमा बिथांमोनखौ स्टेजआव लाबोनांगौमोन, नाथाय अखानि थाखाय एसे आखाइ फाखो जादों। मावथि बिथांमोनखौ आङो खावलायदों जे बिथांमोननि बिमा बिफाखौ जोंनि फरायसाखौ बरायनाय लोगो लोगोनो जाहाथे बरायखायो। नैथियाव दङ बोसोनगिरि मोसाहारि, बिथांखौ आं फैनानै खावलायबाय सिगांथिं आरो बिथांनि दिथागिरिखौ गसंनानै सायख'नानै खावलायबाय जायगायावनो जे बोसोनगिरि आङो बिथां बिटिआरनि एम रन्जित बसुमतारी सारखौ आङो मानबिलाइखौ बरायनानै खावलायबाय। गोजोननाय थाबाय सानैसिम गासैखौबो आंखौ बरायनानै खावलायबाय। थामथियाव दङ दिपज्योति बसुमतारी, आङो बिटिसि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म सारखौ बे मानबिलाइखौ बरायनानै खावलायगोन। दिथागिरिखौबो आङो गसंनानै सायख'नानै खावलायबाय आरो जोंनिफ्राय आर'नाइजों बरायनानै खावलायबाय। ब्रैथियाव दङ जों सानै बान्था, ब्रैथियाव रंजालि खेरखातारि आरो अनजु बसुमतारी, सानैखौबो आं बांसिन फैनानै खावलायबाय। सानैनि दिथागिरि बिथांमोनखौबो आङो गसंना सायख'नानै खावलायगोन। बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि रमिला इसलारि मेडाम दङ, बिथांखौ आं बान्थाखौ गथायनो खावलायगोन। लोगोसे बेंटल कलेजनि प्रिन्सिपाल सारखौबो आं बान्थाखौ गथायनो थाखाय खावलायगोन। मानबिलाइखौ दिथागिरि सानैखौ बरायनानै खावलायबाय।
आखाइ खबनानै फरायनांगौ खावलायबाय गासिखौबो बाथियाव दङ जोंहा जिनजेरि बर' बिथांखौ सिगाङाव फैनो खावलायबाय आरो बिथांनि दिथागिरिखौ सिनायथि लानो खावलायबाय जिनजेरि बर' बिथांनि बाथ्राखौ फरायगोन नर्थ इस्ट इउथ फाउन्डेसननि डाइरेक्टर जा रन्जन कुमार बरुवा सादारन बिथांखौ फरायनानै खावलायबाय दथियाव दङ जयास बसुमतारी आं सिगाङाव फैनो खावलायबाय आरो दिथागिरि बिथांखौबो गसंना सेन्टाराव खावलायबाय थानेश्वर ब्रह्म दैमारि जेनेरेल सेक्रेटारि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद सारखौ आङो बान्थाखौ गथायनानै खावलायबाय स्निथियाव दङ जुगामि बसुमतारी सिगाङाव फैनो खावलायबाय आरो दिथागिरि बिथांखौबो बेखौ गथायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि फोरोंदावआरि आदा मानगाखौ गथायनानै खावलायबाय आखाइ खबनानै बेखौ फरायनानै खावलायबाय नेक्स्ट दङ उपमा बर' आं सिगाङाव फैनो खावलायबाय आरो दिथागिरि बिथांमोनखौ गसंना सेन्टाराव खावलायबाय जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि मानगाव दिपेन बर' सादारन बिथांखौ आङो मानबिलाइखौ गथायनानै खावलायबाय उपमा बर' गार्जेनजों लोगोसे स्कुलनि प्रिन्सिपाल बा हेडमास्टार दङबा बिथांमोनखौबो आङो जोंनि मावथिफोरखौ बरायनो खावलायो जाहाथे थालाङा गोजोननाय थाबाय फरायनायनि थाखाय गुथियाव दङ मौसुमि स्वर्गियारि सिगाङाव फैनो खावलायबाय बान्थाखौ गथायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लोगो आफादगिरि रन्जन बसुमतारी आदा आं बिथांखौ गथायनानै खावलायबाय मौसुमि स्वर्गियारि गोजोननाय थाबाय जिथियाव जोंहा सानै दङ किरात बर' आरो रहित स्वर्गियारि आं सानैखौबो फैनो खावलायगोन गथायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारी आदा आरो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आदा सानैखौबो बान्थाखौ गथायनानै खावलायबाय किरात बर' आरो रहित स्वर्गियारि सानैखौबो आं सिगाङाव फैनो खावलायबाय स्टुडेन्टफोरा थांथ'नो नाङा हाबाफारिया जोबाखै आधा घन्टा एसे धैर्य होनानै थाबावनो थाखाय खावलायो गासैबो आखाइ खबनानै खावलायबाय गासैबो फरायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दा दिनै देग्लायनि बे 16थि जि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननाय बे 13 सा फरायसाफोरनि फारिलाइ लिरसिमानोमोन दिनै फरायनाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननाय फरायनाय बे एसेयावनो जोब्बाय दायो जोंहा आरो मोनसे बरायनाय दंबावो बर' बिजोङाव फरायनानै गावनि बिमा रावा बर' नङाब्लाबो
बर' बिजोङाव फरायनानै बिथांमोना सेथि मासियाव मोननो हादों आं नामखौ फरायग्रोनो नागिरदों सेथियाव दङ रिम्पि दास 93 जौखोन्दो खोनानायाव नांगौ मोनदों बिसोरनि बिफायाबो प्रताप चन्द्र दास बिथाङाबो बर' मिडियाम फरायनाय मोनो आरो गावबो बर' मिडियाम स्कुलनि गाहाय फोरोंगिरि बिथांखौ आङो सिगाङाव फैनो खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ आङो बान्थाखौ होनो खावलायदों दिथागिरि बिथांखौ फैबानो खावलायदों बिथाङा 83 जौखोन्दो मोननो हादों जों बिथांनोबो गांसे मान बिलाइ आरो 5,000 रांनि मोनसे चेक बेखौ जों हरनो नागिरदों दिथागिरिखौबो गोजोननाय थाबाय बरायनायनि थाखाय नेक्स्ट नेलसन सरनिया आरो नेक्स्ट समाव अन्जलि गौर आरो धनश्री बर्मन साथामखौबो आं फैनो खावलायबाय सिगाङाव नेलसन सरनिया अन्जलि गौर आरो धनश्री बर्मन साथामखौबो आं फैनो खावलायबाय बे समाव दिथागिरिखौ फैनो खावलायबाय सिडनी बिहारनि एमएलए सुंदर सार आरो हमारे आज स्पेशल गेस्ट उपमुख्यमंत्री साहब एक उपमुख्यमंत्री मोदी को करना होगा सासे साथाम दङ दुलाराय बर' फरायसाफोरनि गाहाय आयदारि फरायसा बसुमतारी आरो मोनसे सासेखौ फरायबाय साथाम फरायसाफोर दङ खेबसे गोबाङै आखाइ खबदो सोंनाय जाबाय गोजोननाय थाबाय बरायनायनि थाखाय आरो आखाइ फैनायनि थाखाय दिनैनि जि बरायनाय हाबाफारि बेखिनियानोमोन आरो बे समाव आंनि जि बरायनाय हाबाफारि आफादगिरि खावलायनाय बरायनायखौ बिसोर आंनि